खुलुमबाय, आं प्रिया नार्जारी। गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासिम नायलांदो। सासे बैसोगोरा सुबुंनि बोलि जानांदों सासे उन्दै हिनजावसाया। मिथिनो हानाय बादिब्ला सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ सासे 74 बोसोर बैसोनि बेरेनसुथिया बुंनाय सासे बैसोगोरा सुबुङा उन्दै हिनजावसाया गेलेबाय थानाय खाबुखौ लानानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों। थारैनो बे जाथाया समाजाव मुगैथाव, लाजिनांथाव आरो रागा जोंथाव खालामदों। खामानिखौ मावनानै दायो लम्पट बेरेनसुथियाया खारखोमानानै दङ। बे जाथाया स्राङाव फैनाय लोगो लोगोनो नखरनि सुबुंफोरा थानायाव केस होबाय आरो पुलिसफ्रा लम्पट बेरेनसुथियाखौ नागिरगासिनो दं होननानैबो खौरां मोननाय जादों। धेमाजिनि सिसिबर गामियाव जादों बे मुगैथाव आरो लाजिनांथाव जाथाया। कक्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि मावफारियाफोरा गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। कक्राझाराव अल आसाम हेल्थ एन्ड टेक्निकेल वेलफेयार एस'सिएशन (NHM) आसामआ गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों दाबि खालामनाय बादिब्ला जर'खा थिसनथाइ बिथांखिनि गेजेरजों सोरखारि खालामनाय आरो समान खामानिनि थाखाय समान बेथनजों लोगोसे मुलाम्फा एबा खाबुफोरखौ सोरखारि साख्रि मावनायफोरजों समानै मोनफानो थाखाय मैया दुलाराय आसाम नाङैनो 4 मार्चनिफ्राय जागायनानै 6 मार्चसिमहालागै खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय बादियै मैया कक्राझारावबो बे गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोननाय जादों। सावगारियाव नुनाय आइजोनि मुङा रैसुमै राभा। बिथाङा थांनाय फेब्रुवारिनि 1 खालाराव गावनि बिमा-बिफानि न'आव बेराम जानायखौ नायनो होननानै हौवानि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय बे थांनायनिफ्रायनो न'सिम गिदिंनानै फैफिनाखै। फोरमायथिनाय बादिब्ला रैसुमै राभाया तामुलपुर थानानि सिङाव थानाय अमयापुर काहिबारि गामिनि थागिबि हरेन राभानि बिसि। बिथांखौ लामा सामाफोराव नुयोब्ला होखानाय मबाइल नम्बर 6900973086 बे नम्बराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। BKWSनि आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारिया समाजारि बिजोङाव गोबां गोनां खोथा फोसावनायखौ नुनो मोन्दों। बिथां मिहिनेश्वर बसुमतारिया फोरमायथिनाय बादिब्ला BKWSआव गोग्लैनाय गामिफोर आरो बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर' सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनो मोनफ्रोम आफाद आरो बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ खौसेयै आवगायनो थाखाय खावलायदों आरो जों बयबो खौसे जायोब्लासो मोननो गोनां मोनथायफोरखौ मोनफुंनो हागोन होननानै फोरमायथिदों। बिटिआर गोजोन गोरोबथा जानाया 5 बोसोर बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो BKWSनि सिमानि थि जायाखै आरो बिसायख'थि खुंजायाखै आरो रायजो राजाफोरनो नांगौ बादि सिबिथाय होनो हानायनिफ्राय जानगाराव थानांदों। जेराव गोबां जिल्लाफोर दङ जाखिनि BKWSआव फैनाय रांखान्थिया गोरोबा, जायनि जाहोनाव गोनांथि जानाय सम जायगाफोराव जों खामानि मावनो हायाखै होननानै बुंथियो। बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि नांगौ बादि बिसायख'थिखौ खुंनो हायाखै, सिमायाबो दिनैसिम थि जायाखै आरो गोबां जेंनाफोर दंबावो जाय जेंनाया नुजाबाय थादों आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खौसेथिनि गोनांथि दङ। सोरखारा नांगौ बादियै BKWSआव रांखावरि दैथायहराखै, जायनि जाहोनाव बर' हारिनि मोनफ्रोम आफादफोर आरो हारिनि दैदेनगिरिफोरा खौसे जानायखौ लुबैदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिदों उदालगुरि जिल्लायाव। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आग्रांजुलि गामियाव समाजनि मोनसे मुगैथाव आरो सोमोनांथावै जाथाय जादों। हरनि समाव गोथै फबनायखौ जावखांनानै गोथैनि हारा बेगेंखौ लानानै थांदों। थारैनो बे जाथाया सोमोनांथाव। सोरबादि सुबुङा बेबादि मुगैथाव खामानिखौ मावनो हाखो, बे मोनसे गिदिर सोंलु आरो साननो गोनां जानानै फैदों। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय समबारनि हरनि समाव जादों बे सोमोनांथाव जाथाया। बे जाथायखौ लानानै दायो ओनसोलनि सुबुंफोरा सोमोनांनायजों लोगोसे गिखांनाय थासारि सोमजिदों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला गासै 3 सुबुंनि गोथै सह'खौ जावखांनानै लांदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे खामानियाव जायगानि सुबुङा मावदों ना गुबुन सोरबा, बेनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। रायजो नाङैनो पुलिस बिफाना ड्राग्स गान्जानि हेंथायै गोख्रों राहा लासेयावबो बेफोरनि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा बेनि उल्थायै खालामफिननायखौसो नुनो मोनबोबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव गान्जा फालांगिरि खालामनानै सासे बर' सुबुङा पुलिसजों हमजादों। हमजानाय सुबुंनि मुङा जगेन स्वर्गियारि। मिथिनो हानाय बादिब्ला माजबाद पुलिसआ थांनाय समबारनि हराव पुलिस बिफाननि मोनसे हानजाया मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै आसाम-अरुनाचल सिमानि पकसबारि खाथिनि हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जायो। बे सिग्रोमनाय हाबाफारियावनो गासै 153 केजि गान्जाजों लोगोसे फालांगिरिखौ हमनो हायो आरो हमनो मोननाय गान्जानि बेसेनखौ गासै 15 लाख रां 30,000 जागोन होननानै मिथिहोदों पुलिस बिफाननिफ्राय। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।